खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जौ फाग्ला फिसाया बिसिखौ सुथारदों। बरपेटायाव हाखौ लानानै दाङाबाजि मोननै हानजाया बुलायनानै सा 30निबो बांसिन जखम। सा कक्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली खालामदों। कटियातलियाव गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द। रुपहि बिया बाथौ गौतमनो एमएलए पनितर तालुकदारा 8 लाख रां होगोन होननानै खोथा होदों। बिजनीआव हायना नोगोर बर' समाजा बाथौ आश्रम आरो गेट गायसंदों। गोबां हेंथा हेंसिनि गेजेरजों दिनै मावफुंबाय हायना नोगोरनि रायजोफ्रा। अपारेशन अजयनि जोहै थामथि आरो ब्रैथि खेबाव इजराइलनिफ्राय सा 197 आरो 274 भारतारिखौ लाबोबावबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। शनिबारखालि हराव सटियायाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया जादों। जौ फाग्ला फिसाया गावनि बिसिखौनो देगारजों सुथारदों। सटियानि दायना पुखुरी गामियाव जादों बे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया। जोंनि बर' समाजनि गेजेरावनो जादों बे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला जौ फाग्ला फिसाया गोबौ हाथियारजों गावनि बिसिखौ सुथारदों। जौ फाग्ला फिसायनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ रिता स्वर्गियारि होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै रिता स्वर्गियारिनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्ट मर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। ओरैहाय जाथायसालिनिफ्राय पुलिसा बे जाथायनि गाहाय दायनिगिरि एबा रितानि फिसाय खरगेश्वर स्वर्गियारिखौबो एरेस्ट खालामदों होननानै शिलंआव फोरमायदों। नाथाय मा जाहोननि थाखाय खरगेश्वरा गावनि बिसिखौ बेबायदि खास्रि बिस्रि बुथारखो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो नखरारि एना एनि आरो दाङाबाजिनि थाखायनो बे बुथारनाय जाथाया जादों होननानै जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। बरपेटायाव हाखौ लानानै दाङाबाजि। बरपेटा जिल्लानि कपायतली सापरि फोथाराव हाखौ लानानै मोननै हानजानि गेजेराव दाङाबाजि जादों। बाकबरनि सापरि फोथार आरो गवालपारानि लेवबारि मोननै हानजानि गेजेराव बे दाङाबाजिया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गासै 200 बिगा हा दखल खालामनायखौ बिथा खालामनानै बाकबरनि सापरि आरो गवालपारानि लेवबारिनि हानजानि गेजेराव दाङाबाजिया जादों। बे एना एनिया उननि समाव गिख्रंथाव महर लायो आरो मोन्नैबो हानजानि गेजेराव आखाइ आखाइ सिखा रुवा लावथि जं बायदि लानानै सोमोनांथावै बुलायनाय जायो। बे जाथायाव मोन्नैबो हानजानिफ्राय सा 30निख्रुइबो बांसिन सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो शिलंआव फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो पुलिसा जाथायसालियाव थांनानै बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायहोयो आरो बे दाङाबाजियाव लोब्बा थानाय मोननै हानजानिफ्रायबो माखासे सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामदों होननानैबो खौरां मोनदों। सा कक्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली खालामदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा कक्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों ड्राग्सनि हेंथायै साइकेल रेली हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सा कक्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव दिहुननाय सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिखौ दिनै फुंबिलियाव थिथागुरि गोजौ फरायसालिनि लांगोनायाव रिबन हास'नानै बेखेवनानै होयो थिथागुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कनसायन बसुमतारिया आरो बे हाबाफारियावनो फिरफिला जांख्रिनानै साइकेल सालायनायखौ थुलुंगाखां होयो एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कक्राझार जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे सा कक्राझार दख'रा एबसुनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। 15, 16 आरो 17 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सा कक्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्स एबा फेग्रा मुवा सोबनाय, जानाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिया थिथागुरिनिफ्राय जागायनानै सा कक्राझार दख'रा एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिजों दावबायनानै फैगौ 17 अक्ट'आव आवदां बाजाराव थुंगेहैगोन। मख'नो गोनांदि सा कक्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारिया मिथिहोनाय बायदिब्ला सा कक्राझार दख'रा एबसुनि सा 80 मावथि आरो फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लायो होननानै फोरमायो आरो गं 103 गामियाव हाबलांगोन होननानै रोखा बुंथियो। नगाव जिल्लानि कटियातलियाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसनि जाफुंसार अपारेशन।
नगावनि कटियातलियाव पुलिसा गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों। कटियातलि पुलिसनि बेन्दोंआव थानाय पहरा आउटपोस्टनि एएसआइ बिकु बर्मननि दैदेननायाव पुलिसनि टीमा दिनै सिग्रोमनानै गंसे बेसेन गोसा गारिनिफ्राय गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा मोन 34 साबोननि बाक्सुआव जब्द खालामनो हादों गोबांथार बिबांनि ड्राग्स। स्रोद सुलुंनिफ्राय रिपर्ट मोननायनि उनावनो पुलिसा 36 नं राजा लामायाव सिग्रोमनानै AA02AK2848 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय ड्राग्सखौ जब्द खालामनो हादों। बेजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादों। बबेखानि हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ गारि सालायग्रा खायरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। ड्राग्स फालांगिरिजों सोमोन्दो लानानै आरो बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसा खायरुल इस्लामखौ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायदों होननानैबो मिथिनो हादों। बाक्सानि रुपहियाव थानाय रुपहि बिया बाथौ सिबिसालियाव खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय आरो मेला दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि बिया बाथौ सिबिसालियाव दिनै 15 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बर खालारसिम 10 साननि हाबाफारिजों खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथायजों लोगोसे मेला दिन्थिफुंनाय हाबाफारिबो खुंनाय जादों। बे खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय आरो मेला दिन्थिफुंनाय हाबाफारिनिनो दिनै गिबि सान। दिनैनि हाबाफारियाव दङ गिबियावनो फुंबिलियाव बाथौ थारनाय मावफुङो रुपहि बिया दुलाराय बाथौ गौथुमनि आसारि खान्द्रा बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों 41 नं भबानिपुर समस्तिनि एमएलए पनितर तालुकदारा लोगोसे गोजा फिथा हास'नानै होयो रुंसारि हेमेन दैमारि गोसोखां आरज सालिखौ। आरो बिबुंथिनि गेजेरजों 41 नं भबानिपुर समस्तिनि एमएलए पनितर तालुकदारा गावनि निजा फान्डनिफ्राय बाथौनि मुङै 3 लाख आरो एरिया डेभेलपमेन्टनिफ्राय 5 लाख रां गासै 8 लाख रां डिसेम्बर दानाव होगोन होननानै खोथा होदों पान्चाय आफादनो। हायना नोगोर बर' समाजनि बानजायनायाव 1995 मायथाइयाव सोरां एमइ फरायसालिनि मुङाव लेन्ड एडभाइजारि बर्डआ 14 जुलाइ 1997 अक्ट'आव पजेसन सार्टिफिकेट मोननो हायो। बेनि उनाव माखासे बोसोर फरायसालिया सोलिनायनि उनाव फरायसालिया सोरखारजों गनायजायैनि थाखाय फरायसालिया बायनानै थाङो। बेनि उनाव हायना नोगोर बर' समाजनि गेदेमा मेलनि गेजेरजों ग्लबेल मडार्न एकाडेमि प्राइभेट स्कुलनो 2 बोसोरनि थाखाय कर्ट एग्रिमेन्ट खालामनानै लिरनाय होयो। नाथाय 2 बोसोर बारखांलांनायनि उनावबो ग्लबेल मडार्न एकाडेमिया भारानि रांबो होआलाबानो माखासे बोसोर हमनानै बे हायावनो रायजोनि गोबां खेब खावलायनायावबो उख्रायनानै फरायसालि सालायबोसोमगासिनो दङमोन। बेनि उनाव हायना नोगोर बर' समाजा बे हायाव हायना नोगोर बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हल लुनो थाखाय सोरां एमइ स्कुलनि हेड मास्टारनिफ्राय 3 जुन 2022 अक्ट'खालि एनअसि मोननानै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय 18 नभेम्बर 2022 अक्ट'खालि बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि थाखाय गोदानै लेन्ड पजेसन सार्टिफिकेट मोनफिनबावनो हायो। थांनाय रबिबारखालि हायना नोगोर बर' समाजनि बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि गेट आरो बाथौ गायसननायखौ ग्लबेल एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा हेंथा होदोंमोन। बेनि थाखायनो दिनै हायना नोगोर बर' समाजनि गासै रायजो राजाफ्रा लोगै जोगै ओंखारबोनानै आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुङो। आथिखालाव इजराइल आरो फिलिस्तिननि गेजेराव सोलिफुबाय थानाय दावहानि गेजेराव भारतारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय भारत सोरखारा अपारेशन अजयनि जोहै जर'खा बिरखंनि मददजों 3थि खेबाव सा 197 आरो 4थि खेबाव सा 274 भारतारिफोरखौ लाबोनो हाबावबाय। टेल आबिब बिरखं गाथोननिफ्राय दिल्लीसिम गासै सा 197 आरो 274 भारतारिफोरखौ लानानै दिनै रबिबारखालि फुंनि समाव सौफैदों। बेनि सिगाङाव अपारेशन अजयनि जोहै गिबि खेबाव बेन गुरियन बिरखं गाथोननिफ्राय शुक्रबारखालि दिल्लीसिम सौफैग्रोदोंमोन। मख'नो गोनांदि आथिखालाव जायफोरा इजराइलाव खामानि मावनो एबा दावबायहैदोंमोन बिसोरखौ लाबोफिननो भारत सोरखारनि बायजोआरि मन्त्रालयआ हेल्पलाइन फोसावदों। जायफोरा गोनांथि जादों बिसोरो फोसावजानाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बैफोर हेल्पलाइन नाम्बारानो जादों 97235226748 आरो 972543278 आव सुलाद लानो हागोन होननानै मिथिहोदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।